না না দিলে আমি কিছু করবো না। কাজ করে তো Sa tinibo jaga norok abo hai market stall new opening khai roka. Kaini jaga mondir gar bai tithomok jong poila mondir gar jong mondir gar kaitam stall oboni ulo ro tithomok bo kaitam stall emhaine sine elaka arbo koma sam khatai tobo MDC development fund ei poila MDC development fund bai jong tithomok stall ta gonong nukuna emhai mondir gar bo pura sat dalai khom bangla phung bayajak ekdom mojbur ke jong tangjak emhaino ও জায়গা তিনি ও এলাকা जों नायखाय तीर्थमोग हाय एलाका सारा बছর मेला हो मेला बरफ फायो अनेक बरफ एकदम कटर बरफ फायो कक साइ थाफायो राज्यनि जतने सला कटर फायो तिनबो मेला नुनाय मेला टेम्परारि फायो मेला खायो थांगो बिनौलो हिंखाय जों तामनो मोबाइल टावर से माया एलाकाव एमाहाय जैसे टूरिस्ट फायदि त्रिपुरानि जत एरियानि बर नर फायो जे इमो कायसा पिलग्रिमेज साइट हिंदू रंनि कायसा सिनि बरनि बिसास खेमेनि जुग नि माय त्रिपुरानि फादानि फायो इभेन आलादा देशनि बर फायो बांलादेशनि बर फायो एमाके मेला जमेतो एसे एलाकानो जों डेभलप माखायनाय ओ एलाकानि न कारेन्ट गोबांमा जागा थाङो ओ एलाकानो सिनि कारेन्ट करे बाक्सा जाता कम जा कारेन्ट करी तो एमाय मंदिर घर एरिया ताबक नायदि पूरा तोय सामो तो तोय सागास दं सप्लेम पारा हाय एरिया मोबाइल टावर तो मानने अनेक लामा हासाल कारेन्ट करे ओ जागा सिनि कारेन्ट होगो ओ दुम्बुरनि कारेन्ट ओ दुम्बुर तो थैजामनि मेन कारेन्ट सलामथानि एलाकासे सिनि लोकल कारेन्ट करे एमाय जों तोय दंगो नों जने तोय गाहाम करे अथच जों तोय दं तोय सामो अबायनो जों फाइनाय साल वाटर ट्रिटमेंट प्लांट और तीर्थमोग एरिया जोंनि मंदिरगार पूरा एरिया मुगसरी निउ गमती विलेज और जागा जत जागानो जाते जों नोंगोरा दै गाहाम सोगर मानantै फाइनाय साल एमाहायनो और तीर्थमोगबो अमाहाय मेला टाइम से मेला खायो थांलायो टेम्परारि थेकेया लोकलनि बरक जाते जब अपरचुनिटी जाते एमप्लयमेंट होनानै तै जाते जों एलाकाव माने जों इकोनॉमिक जों अपॉर्चुनिटीज जों बर'नि बाय लोकल बाय जों सालामानो तै शुद्ध लोकल सिमिया पूरा राज्य से अब कैसा टूरिस्ट डेस्टिनेशन होनाय अपना जों वा समनो फाइनाय साल जों परमानेंटनि बागै सां माखायनाय जों साइटक लायनाय ओ आमजन जों बाहाय डेभलप खायनाय पोटेंशियल दङ तीर्थमोग हाय दुम्बुर एरिया सारा त्रिपुरानि बायरे इवन बांग्लादेश विदेशाव जत जा सिनि जागो जे तीर्थमोग दुम्बुर एरिया वो जगह एमाहाय जों गोबां जागा न'आव गया काशी एमाहाय गंगा गोबां जागा जो अबनि हायके जों जुदि ओ जागा सालामि दिसा हनखाय जोंनि लोकल डेभलप होनाय जों अबनि माबा संलायनाय जतनो हामबाय Sa tini jeu stall tini 6ta eba 6ta total 6ta stall market abo bike hero jangnai lukurok no lukurokno o elakago jara business interested borok business khane baksa borok tongo दुकान लाया हाइनो तालारे बेराय दं बग दुकान खाया बाक्साफोर मानानै सि मुसु दुकान माननाय बग दुकान खायनाय जरा बिजनेस खायनाय बर बिजनेस खाय सामानाय बिजनेस खाय कमाय होनाय आर बिनि लोगो बर मुसु मानबो दङ नालाय एलाकानि बरबो अर दुकान दं सफायखाय आगि तो जों अर ता नुबा दुकान स्टल से गाहाम करे अमाहाय के इंफ्रास्ट्राक्चर गाहाम करे ताबो जों सुरु कायथाम थायासो आरो तांनाय जोंनि जे लकेल दंनाय जोंनि ओ एलाकानि जोंनि लकेलनो बागनाय जों निजे सिलेखाया जोंनि लकेलनि अकर दंनाय बगनो सब बिजनेस इंटरेस्टेड बिजनेस सब खायमानाय
बहाय बरनो नाय बगनो बागनाय ओ जगह कोनो कालार नाय जागला ओ जगह बरक केमनि जाति गोष्ठी नाय जे बागजागला बे बिजनेस इंटरेस्टेड बनो रजानाय आगिरो तो हातिरो बहाय जाबा जेने रयसाबारि एलाका टिथुमुक मन्दिरगा गन्डा तैसा अमरपुर हिमै थांगो ताबतो एरिया एरिया जतो जागनो बाजार मुगनि फियाबा लुकुरक ना तामा मिसेस रना मुसुकनि बखके मेला তীৰ্থমুখ ডুম্বুর মেলা সংক্রান্তি হাংরা হেরে যতন जों बर' যতন सेलिब्रेट खायो ता बुंनो मेसेज अबनो तंनाय जत नाय तंनाय रनो जारो मेला फाइनाय रनो जत इब्रासनो जों खा गाहाम जोंनि তীৰ্থমুখ मन्दिरगार एलाकानि हयते चिनि बखाखते आर गाहाम करके फाइ सपाय जाते बक जत गाहाम करके नगद थाङै कासक मानानै तै जाते कोनो धरনের मुसुगिया जों अमहाय जाते अगटन्ड अबतेरो ओयाते अबनो चिनि मेसेज तंनाय चिनि खाओ चिनि प्रेयार तंनाय